हेलो गाइस वेलकाम टू माय यूट्यूब चैनल नोंथांखौ आंनि यूट्यूब चैनलाव बरायबाय ओमफ्राय नोंथांमोननि सिगाङाव फिन आरोबाव गोदान भिडिअ लाना फैलायबाय नोंथांमोना भिडिअखौ मिथिखाबाय जानांगौ थाम्बनेल एबा टाइटेलाव नायनानै बिदिब्ला नोंथांमोना भिडिअखौ स्किप खालामाजासे जोबजासे नायलांदो लोगोफोर ओमफ्राय लोगोफोर दायोसो मोनसे फटक भाइरेल जादोंलाय बे फटक भाइरेल जानाया सोरनि होनना बुङोबा बांसिन मानसिया नुखाबाय जानांगौ सोरबा सोरबा नुवाखैबो जानांगौ बेनिखायनो नोंथांमोननो भिडिअनि गेजेरजों देखायसै होननानै आं भिडिअ लाना फैनाय जाबाय ओमफ्राय फार्स्टआवनो बुंनो सानो आं भिडिअखौ फुरा नायनानै कमेन्ट खालाम लोगोफोर भिडिअखौ फुल नायग्रोजोब बेनिफ्राय कमेन्ट खालामनांगौबा खालामदो ओमफ्राय जिखुनु जाया नोंथांमोना नैबे आब' बिनि बे फटक भाइरेल जानाया आब' मिथिनि होननानै बयबो बुंसोलायदों आरो ओमफ्राय बे फटकआहाय आब' मिथिनि नंमारगौ नंमारा बेखौ आं बुंनो हाया मानो होनोबा आं डिटेल्स मोनथिया ओमफ्राय आंबो जास्ट फेसबुकाव नुनायखायसो नोंथांमोननो देखायसै होननानै नैबे फटकखौ लाखिनानैहाय नोंथांमोननि सिगाङाव आं नैबे फटकखौ दा स्क्रिनाव होगोन नोंथांमोना बे फटकखौ नायना ला अभी मजा आएगा ना भिड़ो ये सब क्या देखना पड़ रहा है अच्छा है मैं अंधा हूँ आब' मिथि नंमारगौ ना नंमारा नोंथांमोना कमेन्ट बक्सआव खिथाहरबानो जाबाय ओमफ्राय आं बारा जेबो बुङा मानसिफ्रा बुंसोलायदों आरो सिगाङावबो हाबा जाखांखाबायमोन आब' मिथिया होननानै बुंदों ओमफ्राय बेयो नंमारगौ नंमारा बेखौहाय आब' मिथिनिफ्रायसो मोनथिगोन आब' मिथियाहाय मा बुङो आब' मिथियाहाय बे फटकनि सायाव मा बुङो जिखुनु आब' मिथिया माबाफोर आपडेट होयोबा नोंथांमोननोबो आङो भिडिअनि गेजेरजों आब' मिथिनि आपडेटखौ थाबैनो लाबोनो सेस्था खालामगोन जिखुनु आब' मिथिनि आपडेटखौसो जों नेनांगौ जाबाय आब' मिथिया मा होनो बे फटकनि सायाव जिखुनु जादा लोगोफोर दिनैनि भिडिअखौ आं बारा गोलाव खालामला भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक शेयार साबसक्राइब खालाम बाय बाय।